हामबाय हाय जों अ मौसुमि बागाननि मालिक बाय जों कक सारन बागे जाय तगनाय मानखे नरनो फनुकनाय सिनि बरम गोनां ताखोक्रा पहिलानो हामबाय नरो लामसगो लांमान खरं टिभि चैनल बिसिंतै जों बेलेक खातंग मानि बिसिंतै खाय हाकसालनि सिमि जों फाय सक बेलेका अंके पहिलानो सोना मोसमाखाय आसक जे बागान कटर मा ख्लायमानि पहिला साबनि दागि मुं मानखा एबा साबनि कक बाय नों याप्रि बारखा म बागान हिजा आनो सिनि एग्री डॉक्टर ने होता आनो परामर्श सरिवो आउन फले आंगो सारा डॉक्टर ने होते माने काइमानि ता प्राय 2011 लास्ट दिगिओ काइमानि अजे मौसुमिर बाग बुफां ओंखाय नों अ जागा बोसोराव काइखेना अर मोटामुटी आनर प्राय 200 बुफां दङ बेके पुइलाव खावर उलुसन निबागे किजा आनि अर बुफां ग्रुप बारि आङै दङ ताखे मोटामुटी ताकालायखे मोटामुटी साइज मोटामुटी काहाम नुगो किन्तु अ जागा किजा सामुं किजा नांगो किन्तु आं जे अ प्रसेस थाइमान फानो रिस्लाब मालिया आगामी बছर खूब काहामके टारगेट नाहनानै आं टारगेट दङ ओंखाय ताके सोना मोसमाखे महाय फांसा बुफाङो बुफां फांसा बथाय बोसोराव थाइना फांसा बुफाङो सिनि बुफां ग्रुप बुजि अनेकटा बुफाङो 300 दङ 400 दङ बा बुफां ग्रुप कम हंगाय 150 पान ngै मानो किन्तु जों अ जागा सिनि फल साइज काहाम काहंगाय जों मार्केटआव रेट काहाम मानो एवं आं मार्केट निहलाय किसा रेट कम खायनो सारगो किन्तु अम मेडिसिन कम बाय आने अम चिकन नुखानो किन्तु टेस्टी बिसि आइसेना आमन बागे और माने सिनि सरेनि बागे खूब उपकारिता अम संबिर फल ओंखाय ताके सोना मोसमाखाय नों जे खलाय दं माने पहिला कायफ्रनि सिमि बिसे बोसोरनि आगोल बथाय थाइनानि जों हंगाय मोटामुटी सिनि डॉक्टर ने होते परामर्श हंगाय जों 3 बছरनि परे बथाय नारमानि परामर्श दा किन्तु आनर जे उलुसननि कारणे किजा साइज आफरो हामिया दाबोखाय आं साइज नार दङ दा अच्छा ओंखाय बेले हामबाय नों कक सामान बेते कैसे हंगाय रां पुइसार अर जागा बोसो इनभेस्ट खलाय बाबा हायके खलाय मानखा दाबो जुदि आं वान सगै नायो बे अ जागा जुदि आं मार्केटआव अम साइज काहामंगाय 40 टाका 50 टाका जेकुनु भाबे आं फाल मानानो किन्तु आं अ जागा आनि लोकेल दाबो आं 25 टाका आलिखानो फाल दङ जेटा अ जे मौसुमि फल नता ओंखाय कारण आं आगामी बছराव जुदि अ साइज काहाम खायमा हंगाय जेबो लाबोबान खायमा होननानै आं आसा खायो दा ओंखाय हामबाय नों कक सामानि बागै हायनो हाय दाना हामबाय